Hello guys, ani bे YouTube channel बयखौबो बरायनाय बावहरबाय। मानो जायो जों दिनै बोरमा मेन्दा जागोन नालाय। सरि मिस्टेक। बोरमा जागोन जों दिनै बोरमा फिसानो मासे। बेखौनो नायनो नागिरदों। होमबाथ'दो नायसै बिसिबांनि मोनो बोरमाखौ। Halo lover. Halo. Oleh mulifer. Sinaydोंना एक्टरखौ सिनेमा नुबाय थाखायो जानो हागौ। दा जों दिनै उरुखा नालाय मा होनो बल जागोन आरो उरुखाया बल जाया जों दा बोरमा मासे दंनो बैसिनाव दा बेखौनो बोरमा बुरि नै दङ सासे दं आरो नायनो हागोन दंबावो सानै दंबावो नायनो हागोन नै बिसोर सानैखौ नै थाबायलांगासिनो मोनबा सानैया दा नायसै बोरमा बुरिखौ सफैबाय जेना बोरमा दं दा बोरमाखौ नायसै बोरमाया दंना गैया नै बोरमाया नायसै जों नायग्रोसै बोरमाया बेरायदोंनोलै आसोलफोर बोरमा नागिरगासिनो जों बोरमा जाथारनांगौ दिनै लोगोफोर मोनाखै दाबो नै जोंना आदैया हाय नै सासे दंबावो बस आरो नै जोंना मिस्टार अमृत बरगयारी नायनो हागोन थ'दो दादा भिडिअखौ नायदोंबा जोबसिन नायलांदो स्किप खालामालासे होमबा लोगोफोर बोरमाखौ नागिरसै बोरमाहाय माथाम दं बे माथामा नङानो बेखौ जाजानो नङा मानो होनबा बे मासे गुफुर ओमफ्राय बेखौ जाजानो नङा माने ना ओइ गाइस बेखौ जानो नामा बेखौ बे बुस्थुखौ बेखौ गथ'फोर गेलेगासिनो स्कुलानो जोंना बायला सिला स्कुल गथ'फोरनि LP स्कुल बोरमाया बोरमा जानायनि खोथा दं दिनै बोरमा जानायनि आदै बोरमाखौ नागिरना मोनगोन ना मोना बैयो नायलाय बैनो मोनदां हिरना बिमाया जों स्कुल फैबा थांबा बोरमा बुरि जानो नामा बोरमा बुरि जानो बोरमा बुरि बोरमा औ जानो बोरमाजों जायो फै जायोनो सासे खालि खालामबावबाय आं खोमाना फनसा खनबाय नै गाइस नायनो हागोन सालबारिखौ खालामदों बाना हरदो बोरमाखौ मोनासै गाइस दाबो बोरमाखौ मोनासै नागिरनानै दा नै फिल्डसो मोनफैबाय दा फिल्डआव दसे सम जिरायसै बोरमाखौ नागिरदों बिथांफ्रा आदै माला लायगोन बे बिबारजों फुदुंगोन जाय सिख्ला फुदुङो बे सिख्लाखौ मोनथारगोन आरो लांनो हागौ बे बिबार नामा जाबाय दाउला खिंगुर जायहा जो मोनाखै बे जोलानि खिंगुरखौ लानानै बेरायबा मोननो हागौ मोनथारगोन होननानै अबे हा बेबा आंलाय मा बुंनो हानो बेखौ नंगौना नङा नागिरला ओमफ्राय बोरमाखौ हा बोरमाखौ सिनायाबा मानोथो फैखो होमबा जों ना हांसोखौनो जानोसै 400नि हा माबा होनहरदोब्रा हाय होनहरदोब्रा ओइ सालथे भाई सालथे
Hai guys. Hai guys, bourmaखौ नागिरना मोनथ'आसै एसे नागिरना मोनसिगोन बै सिख्लाफोरखौ लिंहरदोंमोन बोरमा मालिकनि फिसाजोखौ नाथाय फैया रावबो गिनायाव बेस्थ' मोनासै गैया बोरमाखौ मोनासै होनबा मा खालामबावनो बोरमाखौ मोनाबा मा जानो बोरमाखौ मोनाबा हांसो जानोसै हांसो मानै जानोसै मानै हांसो मानै 1 2 मानै मोनासै बोरमाखौ नागिरनानै दा आनिखौ लिंबोबाय मालिकखौ बोरमा मालिकखौ आरो बोरमा मालिकजों थांफानोसै एबार जोंथ' सिनाया नालाय सिनायगारा फैदों नायनो नागिरनो मालिकआ फैगौ मालिकआ एबार मोनसिगोनदां बोरमाखौ खि जानो खोन्थाखादोंना मोनाबा बोरमाखौ हांसो मानै हा फैगौ बोरमा मालिकआ बैयो हेल' गाइस खोनासं बोरमाखौ मोनगोन ना मोना आदै बोरमाखौ मोनाबाथाय जों जाला दिनै हांसोजों फैनोसै नै अहाय दं बोरमाया आयु नोङो थाबथानो हाबलायो बोरमानो ओमफ्राय थांदों होबोरनायगोन दे माला जागोन दानो बुथारनांगौ बल'बस जाबानो जानोसै जों बुथारबायबो देलाय गांनै मोननै होदो मा गांनै मोननैलाय नायनांगोन ना गाइस गैया मोनासै बोरमाखौ एथ' नागिरनानै गैया मोनासै दा गामिखौनो खावसे गिदिंनाय जाबाय दा मा होनो हांसोखौनो जानांसिगोन हांसो जानो रेडि जादो गथ'फोर होमबा हांसो गोदानायाव लोगो हमसै ना मा होनो गाइस एबार जासिगोन अमा बेदर गोरानजों ओमफ्राय हांसोजों थ'दो होनबा हांसोखौ नायनि ओइ गाइस बेनो हांसोआ अमा बेदराबो अमा बेदरा देखाय जागोन जों बेखौ दा बिसिनोसै भिडिअ'आ जों जाबाय बेखौ दिनै ज' गाज्रि दा मोनसै लोगोफोर जों बेखौ जासिगोन आरोखि दिनै मोनायाव बेखौ जासिगोन भिडिअ'आ बिसिनोसै बाय बाय